बिफां फुलि गायनायनि मोनसे मिशन बियो मैयानिफ्राय जागायनानै दिनै नैथि सान मैया गिबि सानखालि माबायदि जोबलांखो आरो दिनै नैथि सानावहाय बेसेबांसो बिफां गायनायनि नोंथाङा थांखि लादों? औ हामबायसै नोंथाङा प्रश्न सोंनायनि थाखाय आरोबाव दिनै नैबे फुंबिलिनि समाव जोंनि जाहारबारि रेन्जनि सिङाव थानाय केलासि थिनसारि नैबे जोंनि रायमना नेसनेल पार्कनि बर्डार राव जों आरोबाव दिनै नैबे समाव जों नुजाफैनो हाबावबाय। सिगाङावनो रायजो राजाफोरखौ जोङो साबायखर बावनो सानदों, मानोना नोंथांमोननि मददनि गेजेरजों थुलुंगानि होनायनि गेजेरजों जों बर' माहारियारि फरायसा आफादा नैबे जिनिखि मिशन 9 लाख बिफां गायनाय बेखौहाय जोङो नैथि दिनाव जों आगान सुरबाय। मैयानि दिना जोबोद मोजाङैनो मोजां थांबाय। जोंजों लोगोसे गोबां डिपार्टमेन्टनि फ्राय जों सहायखौ जों मोनबाय। बिथांमोनाबो फैनानै फिजिकेलि मददखौ होफैबाय, गायफैबाय बिथांमोनाबो, आरो माखासे बाटारफ्लाइ NGOs बिथांमोनाबो फैनानै जोंजों मदद होफैदों। आरो जों मैयाहाय गाजा गोमजायै एराउन्ड 300 जननिसोबो एसे बारा जों जयै जों मैया गायनो हाबाय। मैया जों 3000नि बारा जों प्लान्टेसनखौ जों खालामनो हादों सेथि दिनाव, आरो दिनैहायबो आरोबाव जों बेबायदिनो 3000सोनि बारा जों प्लान्टेसनखौ जों दिनै खालामलांबावगोन। जोङो फुंनिफ्रायनो जों जागायदों आरो दिनैनि जेनाखि प्लान्टेसननि प्रग्राम बेखौहाय जोङो आरोबाव सानसेनि प्रग्राम जों लाबावदों। उद्देश्यआनो जाहैबाय जेरैबायदि बड'लेण्डखौ जों ग्रिनार जों खालामनो सानदों, बेखौहाय जोङो आरोबाव साबसिनाव जों खालामबावनायनि माखासे प्लान पलिसिखौ जों लाबाय थादों। मानो होनना बुङोबा गोबां बेफोरबायदिनो थुलुंगानाय माखासे इन्टेलेक्सुवेल्सफ्रा जोंखौ थुलुंगा होबाय थादों। इनफरमेसनखौ बिथांमोना जोंनो होबाय थादों कि जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि जिनाखि हाग्रा बा जोंनि फरेस्ट एरियाया जोबस्रांनो थांगासिनो दङ। जोबोद दुखु फोरमायदों बिथांमोना, डिपार्टमेन्टनिफ्रायबो दुखु फोरमायदों। दा बेखौ लानानैनो जों थुलुंगानायखौ मोननायजों लोगोसे नैबे नैथि दिनाव जों आगान सुरदों। गाबोन दि थांखि दंबावो नामा? जोङो सेन्ट्रेल टिमा मोनफ्रोमबो जिल्लायाव जों साननैनि थाखायहाय जों मनिटर खालामदों, आरो बेजों लोगोसे गाबोननि उनाव डिस्ट्रिक्टफ्रानो गावनि जे बिसोरो खालामलांसिगोन। आरो नेक्स्ट प्लानाव जोंना चिरांनि थाखायहाय जों लाहार फाहार जों खालामगासिनो दङ। चिराङाव मस्ट प्रबाबलि सेकेन्ड उइकआव जोङो जों गायजेनगोन। बेयावबो जाहैबाय जों दाउखा बाहायावनो जोङो गायजेननायखौ थागथियारि लादों, मानो होनोब्ला डिपार्टमेन्टआबो जोंखौ बेखौनो साजेसन होदों। इभेन लाइक एडमिनिस्ट्रेटिभ लेभेलनिफ्रायबो बिथांमोनाबो पार्टिसिपेट खालामफागोन होननानै बुंनायलाय जोंबो जोबोद बोलोखौ जों मोनदों। दा बेनिखायनो नेक्स्ट प्लानिंआ जाहैबाय जोंना माबायाव चिरां डिस्ट्रिक्टआव, खिन्थु नैबे एरियायाव क'क्राझार डिस्ट्रिक्टआव जोंना डिस्ट्रिक्ट लेभेलनिफ्रायनो बेखौहाय खामानिखौ मावलांबाय थादों। आरो मोनसे खोथाखौ जोङो फोरमायनो सानदों, मैयाहाय गोबां थुलुंगानायजों लोगोसे बिथांमोना जोंनोहाय राङारि मददफोरजोंहाय एसे सहाय हरदों, आरो बिथांमोनाबो थ्रु मेसेज थ्रु फन एसे मटिभेसनखौ जोंनो हरबावबाय। दा साफ्रोम बिथांमोनखौ जों बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै धन्यबाद होयो। आरो बिथांमोननि जेनाखि कन्ट्रिबिउसन हरनाय बेखौहाय जों दिनैहाय आरोबाव बिथांमोननि नामाखौ लानानैनो जोङो आरोबाव दिनै जों प्लान्टेसन जों खालामनो हाबावबाय। आसा खालामबावदों रायजो राजाफ्रा बेफोरबायदि अनसायनायनि गेजेरजों जों बर' माहारियारि फरायसा आफादा थुलुंगा मोननायजों लोगोसे बेफोरबायदि प्लान्टेसननि खामानिखौ जों मावलांबाय हालांगोन होननानै जों मिजिंथियो। बिनि गेजेरावबो माखासे बिफां फुलि गायनायजों लोगोसे रायजो राजानिबो मदद हांख्रायनाय जों नुनो मोन्दोंमोन। थारैनो बियो रायजो राजानिफ्राय माबायदि अनसायनाय मोननो हादों? मैयानि समाव जोबोद रंजाथाव बाथ्रा, आरो जों जेरैबायदि जों खावलायदोंमोन रायजोफोरनि सिगाङाव, जों पजिटिभ रेसपन्सखौ जों मैयानो मोननो हादों। आङो फारियै बिथांमोननि नामखौ आङो बुंनो सानदों एसे। मिस्टार दैथुन बसुमतारी, गामिया जाबाय जानागाव, डिस्ट्रिक्ट क'क्राझार। बिथाङा मैयाहाय जोंखौ खामानि मावनायखौ नुनायजों लोगोसे थुलुंगा होनायजों लोगोसे बिथाङा राङारि मददखौ हरदों। आरो बिथांनि जेनाखि राङारि मददखौ हरनायजों लोगोसे बिथांनि हेफाजाबनि गेजेरजों जों दिनै आरोबाव बिथांनि नामावनो जों दिनै आरोबाव फांसे बिफांखौ जों गायनो हाबावबाय। जोबोद जोबोद धन्यबाद थायो दैथुन बसुमतारी बिथांनिसिम। बर' माहारियारि फरायसा आफादा नोंथांखौ अरायसम
गोसोखांफ्लायबाय थागोन मानोना नोंथांनि जेनाखि राङारि मदद हरनाया जोंनि थाखाय जोबोद थुलुंगानाय आरो मिस्टार डायमनलाल बरगयारि बेबो जानागावनिनो क'क्राझार बिथांनि नामाव जोङो 10 दाल बिफांखौ जों दिनै आरोबाव गायनो हाबावबाय मानोना बिथाङा मैयाहाय आरोबाव 10 दाल आरो बिनिफ्राय बांसिन गायनो हानायनि माखासे केपासिटिखौ जोंनोहाय मैया मदद होनायजों लोगोसे थुलुंगानायखौ जोंनो हरदों दा बेनिखायनो बिथांखौबो जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै जोबोद साबायखर बावबाय आरोबाव मिस्टार उरायदाव बसुमतारियाबो दिनै बिथाङाबो जोंखौहाय जोबोद थुलुंगानाय हरदों राङारि मददजों बिथांखौबो जोङो बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै जोबोद रोजा रोजा साबायखर बावबाय आरो आसा थाबावदों बेबायदिनो बिथांमोननि अननायनि गेजेरजों जों आरोबाव कामिं डेसफ्राव फैगौ दिनफ्राव आरोबाव साबसिन हामसिन जों खामानिखौ जों मावलांनो हाबावगोन होननानै जों आसा आरो मिजिंथियो बेजों लोगोसे मिस बिनिता बर' सुबुं खातानि बिथाङा बाक्सा डिस्ट्रिक्टनि बिथांनि अननायनि गेजेरजोंबो जों दिनै आरोबाव नैबे नैथि खेबनि जेनाखि जोंनि मिशनखौ जों जागायबाय आरो बे मिशनखौ नोंथांनि गेजेरजोंनो दिनै आरोबाव राङारि मददखौ मोननायजों लोगोसे माखासे थुलुंगानायनि माखासे मेसेजखौ मोननायजों लोगोसे जों आरोबाव सेकेन्ड डेआव जों आगान सुरनो हाबावबाय बिथांखौ जों आरोबाव बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै रोजा रोजा साबायखर बावबाय बेबायदिनो जोङो बर' हारिया खौसेथि जानानै गावजों गाव मदद होलायनायनि गेजेरजों जों मोनसे बड'लेण्डखौ ग्रिनार बड'लेण्डखौ जों खालामनि आरो जेनाखि जोंनि मिशन प्लान्टिं 9 लाख ट्रिस बेखौ जों सानसे समाव जों साक्सेसफुल जों खालामहैनो हागोन थुलुंगा बा हेफाजाब होनो नागारै नोंथांमोननि बे मिशनखौ बानसावनाय बा सोंखारिनाय बेबायदि ससियेल मिडियानि गेजेराव माखासे जों कमेन्टफोरखौ नुनो मोनो बिथांमोननिसिम नोंथाङा माबाफोर बुंगोन बिथांमोननि माखासे जेनाखि नेगेटिभिटि सेन्सजोंहाय बाथ्रा बुंनाय बिथांमोना नेगेटिभिटि सेन्सखौ बुङालाबानो पजिटिभ मोनसे सेन्सखौ लानानै मोजां खामानिखौ नुनानै जाहाथे बिथांमोना नेगेटिभिटि माखासे कमेन्ट्सफोरखौ जाहाथे होआ आरो बेफोरबायदि माइन्डखौ सोलायनो नांगौ सब समय नेगेटिभिटि माइन्डखौ लानानै जुदि थाबाय थायोबा बियो उनफिननायनि माखासे सम्भाबना थायो मानो होनना बुङोबा जोंनि नैबे प्लान्टेसन ड्राइभआव गोबां जोहोलाव आरो जोहोलावजोफ्रा पार्टिसिपेट खालामदों कलेज लेभेलनि इउनिभार्सिटि लेभेलनि स्कुल लेभेलनि मानसिफ्रा फैनानै दिनैहाय मदद होफैदों प्लान्टेसन होफैदों बिथांमोननि नेगेटिभिटि जेनाखि सेन्सजों बुंनाय बियो एसे एफेक्ट खालामो दा बेनिखायनो आङो खावलायो बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै साफ्रोमबो बर' सुबुंफोरा जाहाथे मोनसे पजिटिभ सेन्सखौ लानानै नैबे प्लान्टेसन ड्राइभखौहाय जाहाथे खालामलाङो आरो बिथांमोनाखौबो जों बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै जों खावलायो अननानै नोंथांमोना समखौ बखिलायबाय थायालाबानो बखिलायबाय बेकार नेगेटिभ पइन्ट्स होबाय थायालाबानो नोंथांमोना 1 मिनिट बा 2 मिनिट टाइम होनानै जाहाथे बिफांखौ गायो नोंथांमोननि सेरावनो न'नि बाउन्डारिफ्रावनो जुदि जायगाफोर दंबा बा फोथारफ्राव जायगा दंबा नोंथांमोना अननानै समखौ एसे प्लान्टेसननि थाखाय होयोबा जों जोबोद मोजां मोनगौ